যতন খুলুমখা তিনি হাইनो हाय তিনি 27 तारिख मार्च हायनो हाय जों कक मासाख्लायखा जों साइमानो तिनि तिब्रा हास्तेगो तिनि जों बहायनो बेलाय खेवाना मा सोंसा तिनि हास्तेगो गोबां बरक ताबक वानाय दंलायो बनि बागै जों तिनि गभर्नमेंट जों साख्लाय रेखा जों लकडाउन साख्लाय रेखा आ लकडाउन नो जों जतन मानाय दंदि तै जों तिनि सरकार तरफ थेके जे जों मानसा जों जुबाय दंगो जे बरक असिबाख्लाय दं हांख्लाय जे बरक गोबां मा जागा थांमाया रां फैसा करै माइमा जाया अनेक किसुम दं हांख्लाय जोंनो सादि सरकारनो साहदी जों सरकार जे मानसा जों जुबाय दंगो तिनि अकक सानामजोगो आं खानाखा तिनि तिब्रा हास्तिनि बरक रक गोबां मा तिनि फातार ताबक गचाय दंबायखा आं ताबनो खबर माखा तिनि गुवाहाटीगो तिनि गोबां मा तिनि सिख्ला रक चराय रक जे काम खायजनाय रक गोबां मा बरक गचाय दंखा जों बरं ताबक ज खाय दंगो जों आरोनि आसाम सरकार बायदि कक सालायखा जे मानसा जों बरं ताबक जुबाय दंगो बर क्वारेन्टाइन बरक ताबक मा दंनाय 14 days बरक क्वारेन्टाइन मा दंनाय आबनि बागै जों बेबस्था खाय दंगो तैबो जों खानाखा तिनि बेंगालुरु दिल्लीगो केरालागो गोबां मुम्बाइ रगो गोबां मा आं खबर माय दंगो बरतनो साहका जाते बरक बहायनो जदि बरक विशेष के असिबां हांख्लाय जोंनो साहदी जोंनि सरकार तरफ थेके जे मानसा जों बरक चुबानाय बनि बागै जों जवा जखाय दंगो आं ताबनो हेल्पलाइन जों रिखा जोंनि स्पेशल जोंनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेंट नो जोंनि तिब्रा सारनि बागै जों जे मानसा चुबाय दंगो डक्टर कोनो तावानादि ते गार्जेन बहायनो जोंनि तिब्रानि गार्जेन बहाय तावानादि नक जेकुनो असिबां हांख्लाय जोंनो साहदी जों अ जरागो जों जत्तनो जों सायज खायना बागै जों रेडि दं दिना मा साख्लायो जोंनि हास्तिनि बरक रकनो जों गोबां मा बरक रक जों खानाय दंगो पारा रगो बरक किसा गुरा फेरे खाय दंलायलिगो अबहाय तांदि जत्तनो सरकारनि कौनो मानाय दंदि नव दंदि तिनि सोशल डिस्टेंस जों हाचालामा दंलायनाय अब सरकार थाख्लाय रेखा 1 मिटार हासाल लायो जों मा दंनाय ते कक साफ्रो भायनो किजा हासाल के कक मा सानाय तेबो साब्रुं ब्रुं जों परिष्कार परिचन्न जों मातुकुगनाय जों सापानि मातुकुगनाय तेबो तिनि याग रगनो सित्राखे तातंदि गोबां मा जों जे मानसा पास फैबार बा जे मानसा यागनो जों सुइ दंदि याग सुइ याथायरक सुइ गचों का दंदि अब जों सालते रि रक भायनो जों सुइ जों खननाय अब भाइरास जेकुनो हयदे फाइमानो आबनि बागै जों तिनि तमुं चामरक जों गाहाम खमा दंनाय तैबो जों खानाखा जे तिनि तिब्रा हास्तेगो ताबक जराते तिनि जराते जों कोनो पजिटिभ जों मायाखो जों अब जों ताबक फनो साइमानो जों सरकार तरफ जों रिपर्ट नाय दंगो जों एभ्री आवार्स जों खबर नाहै दंगो ताबक जराते जों खानाखा जों तिब्रा कोनो एफेक्ट नियाखो कोनो नेगेटिभ माजायाखो पजिटिभ माजायाखो आबनि बागै जों बारे बालाय खबर गाहाम जों तिनि अबन मासागो जे मानसा तिनि फादार थांगा हांख्लाय निरक मास माथुनाय निरक जखन कुचुकफ्रो हाइचुकफ्रो आप्रो बाहायनो नि रुमाल खरो या खलगै निरक हाइचुकदि ते अजराबो जों किसा जों तिनि सागनो जों किसा जों एक्सारसाइज मा खायनाय जे मानसा जे बरक दुर्बल रक जों खानाखा जे बरक उइक जे फिल्म तनाय रक तिनि अक्रा रक तिनि अक्रा चाक्रा रक जे सरि दुर्बल चराय रक बाहायनो जे उइक जों तनाय बरक आबनो दायते दिख्लाय गफाव कोरोना भाइरास अब गफाव अब जों साजाखा बनि बागै जे मानसा जोंनि जामुं नुमुं गाहाम माचानाय जों भिटामिन सी जों प्रोटीन माचानाय जों खानाखा र सब्जी र चाखे बेलाय गाहामंगो आरो चाखे बेलाय गाहामंगो आबगै जों तिनि जामुं नुमुंनो जों किसा अजरागो कमसे कम जों किसा गाहाम के माचानाय जों तिनि हेल्थ साइस्थनो क्राक खमा तंनाय अबाय खायगांख्लाय जों खानाखा आ भाइरास जाते रमाया जों सरिनो क्राक के दहंख्लाय कप्लाय के दहंख्लाय आ भाइरास दायदि के हामया अब जों खानाखा आबागै जों अजरागो बेलाय के जिनि भगवान मा संसा बनि बागै जों जत्तनो कइनाय जिनि पारानि बरावनो जे टाउन तनेरनो जत्तनो जे सरकारनि कक खानाय चलायदि ते जों कर्फ्यू जारि खेरिखा आ कर्फ्यू मानाय चलायदि ओंख्लायनो आं खागाव जों खागा माने जों वानसौ माने आबो गाहामंनाय बनि बागै आं जत्तनो जोंनि हास्तेनि
जों ताकुकते बुक सुनो जों रांते ताकुक सुना कयो जे निरक जाते सरकारनि कक खनाय दंदि सरकारनि कक मानाय दंदि ते जों साग्लायखा जत्त दुवानो जे एसेंशियल कमोडिटीज जे जों मान थाइतेनि आबारनो जों खुला रजाक जोंनि सब्जी मार्केट बिथि मार्केट जे दै साप्लाय दुध साप्लाय जे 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 एसेंशियल कमोडिटी होनो जों हानो ते दुवान बहायनो ग्रोसरी शप रो आबार खुलाजाक आबो खुला दंनाय आरो कोनो तावनादि जे कोनो जिनिस मानि हांख्लाय दरे नो सरकारनो साहदी पुलिसनो सादी जों आबार व्यवस्था करनाय तैबो आं सावो जोंनि मार्केट दो बाजारावगो जे बरक अ जरागो अ जे क्राइसिस जरागो जे बरक व्यवस्था खायनाय जे बरक दाम रक गोबां फालनाय आबारनो बुसुनो सादी जों सरकार स्रायहे साजाक जे बरक अ जरागो जाते बरक कोनो सुजुगता नाथु जोंनि व्यवस्था बानिज्य खायनो भाइनो जों बनो कयनाय जाते निरक जत्तनो जों कॉपरेशन खालाय थानसे खालायलायै जों खरकसा जों साहाय्य खालायनाय गोबां मानसि बरक ग्राम ओनसोलाव गोरै दं गोनां दंगो बरनो जों खायनो गाहाम गोमानायनाय जाते जों सरकार आवबो सायरेखा जे जेखुनु बरक जों तावक जोंनि बीपीएल अन्त्योदय फेमिली जों बरनो बाहायनो जों रेशन फ्री रय दंगो मारिं रय दंगो आरो बागै आं कयनाय जत्त जोंनि पारानि बरक निरक कोनो तावाना बायदि निरक कोनो तालाचिदि ताकिरिदि जे निरक असुबिदा हंख्लाय जोंनो साहदी सरकारनो साहदी पुलिसनो सादी जोंनि एडमिनिस्ट्रेशन जोंनि अफिस खुला दंगो जों जोंनि अफिस बाहायनो जों खुलाय दंगो ताबाव नैनि थाना हंदी हस्पिटाल हंदी नैनि बाजार बा जेकुनु जोंनि एसडीएम अफिस बिडिओ अफिस जत्तनो खुला दंगो आरो थां साइदी जेकुनु प्रब्लेम हंखाय पुलिस साहाय्य नादी डाक्टारनि साहाय्य नादी अबाय खाय जों अजरागो जों जत्तनो जों साख्लाय देखा जोंनि मानगोनां मुख्यमंत्री बाबु साख्लाय देखा बोरै बागै आं सावतिनि न कुनो तावानादि अजरागो जोंनि मेन जोंनि हंखे जों थानसामा दंलायनाय जों खायसेनो खायसा जों माचबालायनाय अबो हाइ मेन्टेलिटि तैगि अबाय चिन्ता दारा खालायगिरि जों माचलायनाय बोरै बागै जों जत्तनो कयो जोंनि तिब्रा हास्त्री बरनो जाहाथे जों बेलाय समय हामिया समयनो जों खाखागो जोंनि ईश्वर दंगो जोंनि कायतर दंगो जाहाथे जोंनि लकडाउन पाइखेनो 14 दिन पाइखेनो आं खाखागो जोंनि गाहामङै फैनाय दिन गाहाम फैनाय आसानारगैनो आवहायनो जत्तनो आंनि खाबाय खुबाय आंनि कबगै आंनि कब इसे साबानि अरम थाखा जत्तनो हामबाय खुलुमबाय क्या